Hello everyone, जों दिनै फैलायबाय नै खैजोमा खावनो फैदों। जेबो खामानि गैयाथ'। ओंखायनो खैजोमा खावनो फैबाय। बायदि हा बाला अरदोंसो। गोजौआवसो दङ। सासे दंफां सायाव गाखोदों नै। बोरो माथो नुवानो अबस्थाखौ मानसिया। ओरैसो खोमालै। दंफां सायाव दंहैयो सासे। खैजोमायानो नांथाबाय नै बेवहाय। खामानिबो गैया दामानिबो गैया नालाय खैजोमा खावनो फैबाय आरो जों। मायाव नांथाखो? ओंखारबावदोलै ओंखारनायावसो नांथादों नै गाहायनियावसो। हेब्बाय नामाथाय बिलाइआ? ओरैनो बुरनायावनो ओंखारबाय आरोना नै। एसे गिदिरानो बुस्थुआ माला सातनि फैबाय ओरैनो। बुस्थुआ थाथावथावथार माथो। रेदिथार एफ्राव नायलाय गिदिर जाद अरफब जाजोब्बाय सासे। आइदि हा गरलाया अरहैयाखै नामा? हा गरलाया अराखै? जों माने दा खैजोमा खावासै आरोना। खैजोमाखौ बारा मोनासै। मोनबाय बाहाथाम बाहाब्रैसो। ओमफ्राय सासे खदाल लानोसो थांबाय खुसिया जावनोसैनो। नायलाय गेब्रुजोब्बायसो नामा? हमथुमना सोहरखादोलै डाइरेक्ट। हमथुमना सोहरखादोलै। इलाय फिसाना गिदिर? बस्थायाबो फिसा सिमेन्ट बस्थाखौसो लाबोबाय नालाय ब्रा। गिदिर रेजेंना गिलिर इलाय? दङ। मिजौलायखायो दा। एसे खारथो बिमायाना। नोंहोनो हो। बिदैखौ एसे मोननांगौलै बुस्थुआ। नै बिदैया। दे। हा बाला। हाग्रा बारिथार। मालायनि बारियावसो खावफैदों आरोना। है माबायानो गैया खोमा। उरायनायसो। मालायनि बारियावसो खावखोमादों आरोना जोङो। थांनाय बोसोराव बिराद बुरजा मोनदोंमोन। एकदम खेरखा गिदिरसे थांनाय बोसोराव। मालायनि बारियावनो। ओमफ्राय नै दाबो मालायनि बारियावसो फैदों आरोना। बासासे हानबावसिगोनलाय नै गोजौआव गाखोबाय। ओइ आन्दोआवसो दं गिदिरथार। सासे जोंजों फैफादोंमोन आरोना बिराद सालु। फार्स्टआव थिनहरबाय खदाल लायदो होननानै ओमफ्राय थाङासै। ओमफ्राय दा दंफां गाखोनो होनाय लोगो लोगो होलांबाय। गाखोलायबाय नै मालायनि बारियावसो खावखोमागासिनो दङ। आइदैहा मानसि अरदोंब्रा। हाब सेन्देलावलाय मानो एफाग्राब अरखोब्रा? औवाया मासि दंब्रा इनावलाय। औवा बारि बायदिसो नुखायोना फाग्लासो हाग्राखौनो। बासासे लाबोलायबाय नै गिदिरथारनो। खारलांबाय। देन्जार खैजोमा खावग्राफ्रा।
बस्थायाव सोबाय मोनसे एबा सासे आदि हा आरो बासासे दंबावो दा पाला गिदिरथार गासैबो ओरै एसे हमथुमनानै सिख्रेबनो हानांगौलै मालिकआनो फैबाय नामा सानदों